खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनाबिलिनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय। लोगोसे दिनैनि बे भिडिअ आं लाबोनायानो जाहैबाय इमारजेन्सि आंनियाव कल फैदों। नोंथांमोना दुखु दामोन, भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो हायोब्ला गावनिनो आंगो बर' हारिनि होननानै नोंथांमोना सापर्ट खालाम आरो हाजासे शेयार खालाम। दिनैनि बे भिडिअखौ आं लाबोदों नैबे जोंहा फंबाय सासे गोमानानै दङ। गोमानायनि मुङानो जाहैबाय मिथिसार बसुमतारी। मिथिसार बसुमतारीया गोमादों। दा मैयानि 7 बाजियाव गोमादों जाहैबाय, गोमानानै दङ। आरो बिमानि मुङा जाहैबाय हाबे बसुमतारी होनना बुङो, हाबे बसुमतारी। आरो बिफानि मुङा जाहैबाय थबसा बसुमतारी, थबसा बसुमतारी। आरो गामिया खुंग्रिं मा होनो सामफागुरि होनो, खुंग्रिं सामफागुरि गामिनि गोमानानै दं जाहैबाय। दा लोगोफोर सोरबाफोर नोंथांमोना लामा सामाफ्राव बा बहाबाफोर खामानि दामानि मावनायफ्राव बहाबा नुदोंबा बा सोरनावबा थाहैसननो हागौ, बबेबा लामाफ्राव नुयोब्ला नोंथांमोना नैबे गाहायनि जानबुं नाम्बाराव कल खालामहरबानो जाबाय। डाइरेक्टलि बियो न'खरनिनो जानबुं नाम्बार, बे न'खरनियावनो सौहैगोन। नोंथांमोना अननानै हाजासे भिडिअखौ शेयार खालाम। लोगोसे बर' हारिनि जानानै आंबो बेखौनो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायबाय। जै बर' हारिनि।